22 एप्रिल फुंबिलिनि के लाइभ बड' रादाबनिफ्राय गोजोननाय जासि हरग्रोनाय थाबाय। दानिया फै जोङो मोननैसो रादाबखौ जोङो खोनासंनानै लानि। गाहाय रादाबाव दङ आसाम रायजोनि दिखियाजुलियाव पुलिसफोरनि नाजानायाव 3 गान्जा फालांगि खालामग्रा सुबुंफोरखौ हमनो हानाय जायो। बिसोरनि मुङा फारियै खोरोमदाव ब्रह्म, कासिम आली आरो अनसाय बसुमतारी होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरजों लोगोसे 10 किल' गान्जा, गंसे मटर साइकेल आरो गंसे गारि हमनो हानाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला खोरोमदाव ब्रह्म आरो अनसाय बसुमतारीया उदालगुरिनि आरो कासिम आलीया बे दिखियाजुलि ओनसोलनिनो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरखौ दा जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेखौ तामुलपुर ओनसोलाव खुंनाय जागोन। फैगौ मे दाननि 2, 3, 4 अक्ट'आवहाय बे हाबाफारिखौ गाहामथारै दैदेनलांनो थाखाय आरो गासै साजायनायफोरखौ मोजाङै खुंलांनो थाखाय कमिटि दानानै होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे कमिटिफोरनि सुबुंफोरा एम धर्मनारायण दास, MCLA पबित्र कुमार बर', बारग' MLA सन्दीप बसुमतारी आरो फोरोंगिरि रत्नेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ कमिटिखौ दैदेननो थाखाय दानानै होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला हादरगिरि रामनाथ क'विन्दआबो 4 अक्ट'आव लोगो लाफैगोन आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि रायजोफोराबो लोगो लाफैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मैया गसाइगाव ओनसोलाव बारहुंखाजों सिलिंखार तिलिंखार जानाय सुबुंफोरनो 42 नखरफोरनो थिं राननानै होनाय जादों। बे हाबाफारिखौ दैदेनदोंमोन कुसुगाव ब्लकनि BDO सानसुमा बसुमतारी आरो बेजों लोगोसे MLA जिरन बसुमतारी, EM उकिल गगৈ आरो गोबां सुबुंफोरा लोगो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होलांदों होननानै जोङो मिथिनो मोनो। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला फैगौ समावहाय थाबनो खम समनि गेजेरावहाय 10,000 करि रांबो राननानै होनाय जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायनानै होलांदों। आरोबाव बिटिआर ओनसोलाव मोनसे मुगैथाव जाथाय। चिरां जिल्लायाव सासे ई-रिक्सा सालायगिरि सुबुं शाहजाहान आली मुंनि 24 बोसोरनि सासे सेंग्राया 14 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'खौ जबरदस्ति जिनाहारि खालामनो जुंखामबारियाव बोनानै लांदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनावहाय बियो जाथायनिफ्राय खारदोंमोन। ओनसोलनि सुबुंफोरनि नाजानायाव बेखौ हमनानै दा पुलिसफोरनो गथायनाय जाबाय आरो ओनसोलनि सुबुंफोरा बेखौ गोख्रोङै साजा होनांगौ बेबायदि लम्पट मानसिखौ होननानै दाबि दिखांदों। सासे पुलिसा गावनि सार्भिस पिस्तलजों गावनानै लादों। बे जाथाया शिबसागरनि टेङापारायाव जादों। मैया बेलासिनि 5 रिंगायाव जादों बे जाथाया। प्रबिन गगৈ SI हाबा मावोमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौ आदामरा थासारियाव शिबसागरनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। फाहामथाय होनो नागिरनायावबो बिखौहाय फाहामथाय होनो हायाखिसै होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। हाजो पुलिस थानानि सिङाव थानाय बुलुद गोदान सराबबारियाव सिनाय मोनै सुबुंफोरा सालं मालिनि फुख्रियावहाय बिस लुनानै गालांनायनि जाहोनावहाय 3 लाखनि ना, 1 बिगानि नाया गासैबो थैनो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै बे दुस्थ'खारि खामानिखौ सोर मावनानै गालांदों। दा बेखौहाय गसर दिखांबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। रुसनि मारिउपलावहाय गासै साधारन सुबुंफोरनो बेबायदि निर्देश होनाय जाबाय। सोरबाया गुफुर रिबन गानाब्ला बिसोरखौहाय आर्मिफोरा लामायावनो गावथारनाय जागोन होननानै बिथांमोनहा निर्देश होनाय जादों। ड्राग्स कन्ट्रलार जेनेरेल अफ इन्डियानि एक्सपार्ट कमिटिनि फोरमायनाय बायदिब्ला 5 बोसोरनिफ्राय 12 बोसोरनि गथ'फोरखौबो बाय'लजिकेल कोभिड भेक्सिन होनो नांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। बे दाबि दैखांनायखौ नायबिजिरनो थाखाय सेन्ट्रेल देहा नायबिजिरगिरिफोरनि सिगाङावहाय दैथायहरनाय जाबाय। दा बेखौ नायबिजिरगासिनो दङ 5 बोसोरनिफ्राय 12 बोसोरनि गथ'फोरखौ होनांगौना होनाङा। हारियानानि गिबि मन्त्रि मन'हर लाल खाट्टार बिथाङा मैया मोनब्रै जिल्लायावहाय मास्क गाननांगौ, गानाब्ला 500 रां जुरिमाना होनो गोनां जागोन होननानै बिथाङा पुलिस बिफाननो बिबान होदों। गुरुग्राम, फरिदाबाद, सुनिपात आरो जाल्लाल बे मोनब्रै जिल्लायाव मास्क गानथारनांगोन होननानै बिथाङा फोरमायदों। रावखौबो कनसिडारेसन दा खालाम होननानै पुलिस बिफाननो बिबान होनाय जाबाय। आसाम प्रदेश कंग्रेसनि
गोख्रों दैदेनगिरि गर्जन बिथाङा आसाम पुलिसफोरखौ सोंखारिनाय बुंदों बिजेपिनि जानानै गुजरातनि सासे दाय गैयै एमएलएखौ हमनानै लाबोनाया बिमायनो मुगैजाथावथाव खौरां होननानै बिथाङा फोरमायदों। आसाम पुलिसनि आखायाव खामानि गैला। दिनै आसामाव गोबां जायगायाव जिनाहारि उदखारि बिसोरखौ नागारनानै सासे दाय गैयै सुबुंखौ हमनानै लायनाया मोजां जायाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनै आसाम पुलिसनि गाफ्लाथियावहाय श्रीरामपुर गेटआवहाय बयलार सिन्डिकेट, अमा सिन्डिकेट, मोसौ सिन्डिकेट खालामनायनि जाहोनाव गोबां दाम बारायनो गोनां जाबाय। फवासे बयलारनि दामानो 80 रां जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो 1 किल' बयलारनि दामा 300 थाखानिबो बारा जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। एमएलए जिग्नेश मेवानीखौ उइदाउट केसैहाय हगारनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांदों। जोङो सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों बे जाथायखौ जेबो मिथिया होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।